बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइ बेनि बानजायनायाव दिनै डक्टर बाबा साहेब बि आर आम्बेदकारनि 132थि जोनोम सान फालिनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो हसं गामिनि गेलेग्रा लांदां फोथारावहाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो बेखौ लाफानानै खुंफुंनाय जायो। थांखिया बेनो जे डक्टर बि आर आम्बेदकारा जोंनि गोग्लैसोनाय, नासयजानाय, सुसिजानाय, गादबजानाय सुबुंफोरनो संबिजितनि गेजेरजों भारतनि संबिजितआव मोनथायफोर जे जोंनो लिरनानै बा जोंनो खाबु होलांनाय, बेखौ जोङो बिथा खालामनानैनो दिनैहाय बुंनो थाङोबा जोङो हाबा मावदों आरो जोङो माबा नङा माबा मोननाय खाबुफोरखौ लानो हादों। दा बे हिसाबै जोङो जोंनि गेदेमा सुबुं बाबा साहेब डक्टर भीमराव आम्बेदकारखौ गोसोखांनानै मान बावनाय हाबाफारि जोङो दिनैहाय लादोङो। एसे आगोलाव जोङो बि आर आम्बेदकारनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि जों लाखांबाय। जोंनि गावहायुं खुंथाइनिनो बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारिनि दारै जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय आरो जों बावहाय बिथांनि मुङावहाय मान बावनाय बे हाबाफारिखौ जों खालामखांबाय। दा रायजो राजाया गोबाङानो मोनथिया, दा जोङो मोनथिनोबो हाबोआखैमोन, खाबुखौनो जों लानोबो रोंखायाखैमोन। दा जोङो बारा गोबावबो जायाखै डक्टर बि आर आम्बेदकारनि जि जोनोम सान फालिनाय, बेखौ जोङो थांनाय 2020 मायथाइनि बालाबारियाव खुंनाय बैसागु फोरबोजों लोगोसे बरायनाय फोरबोजों लोगोसे जोङो खुंजेननाय जादों। दा बावहाय जोङो रायजोनो बेखौ बुंनो लुबैगोन, बिथांखौ बिथां गेदेमाखौ जोंनि दिनै गोसोखांनाय 14 एप्रिलाव जोनोम जादोंमोनखाय बे जोनोम सानखौ फालिनानै जों गोसोखांनायनि थांखिया बेनो, जोङो दिनैहाय बुंनो थाङोबा सैथो बाथ्राखौ बिथां नङामोनब्ला जोङो ट्राइबेलनि नामाव बा शेड्युल कास्ट बा अबिसि माइनरिटि बा जोङो हारि हिसाबै, मानसि हिसाबै, नोगोरारि हिसाबै जि मोनथायफोरखौ मोननांगौमोन, खाबुखौ मोननांगौमोन, बे मोननायनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां जागौमोन। दा ओंखायनो जोङो बिथांनि जे भारत संबिजितखौ रनसायनानै गालांनाय, बिथाङानो द्राफ्टिं कनस्टिटुवेन्सि एसेमब्लिनि बिथाङानो मासिगिरिमोन आरो बिथांनि दैदेननायावनो भारत संबिजितखौ महर होनो हानाय जादों। आरो थांनाय 1949 मायथाइनि 27 जानुवारियावहाय भारतखौ मोनसे सभारेन डेम'क्रेटिक रिपाब्लिक कान्ट्रि होननानै फोसावनाय जायो। नाथाय बेखौ जोङो मोगथां खामानि मावफुंनाया जाहैबाय भारतआ मोनसे उदां गणतान्त्रिक मोनसे रायजो होनना फोसावनाय, सभारेन डेम'क्रेटिक रिपाब्लिक कान्ट्रि होनना फोसावनाया बा बेखौ मावफुंनाया खामानिया बेखौ जोङो थांनाय 1950 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय बेखौ जोङो बाहायजेनो आरोखि खामानियाव। दा बियो बिथांनिनो जि मोनसे संबिजित रनसायलांनाय बेनि दारैहाय बे जाफुंदों। आरो बै समनि गिबि हादोरगिरि बुंनो थाङोबा डक्टर राजेन्द्र प्रसादआ बावहाय सागान होदोंमोन आरो बेखौ जोङो दिनैहाय भारत संबिजितखौ जोंनि भारत राष्ट्र हादोरनि खुंथाइ खान्थियाव जों बेखौ बाहायबोबाय। दा गोबां रायजो राजा मोनथिया, ओंखायनो जोङो नैबे फोरबोजों बैसागु फालिनायजों लाफानायाव बिथांनि सोमोन्दै गेबेङै बुंनांगौआवबो जेंना जोङो मोनबाय थादों, हास्लाबा। मानोना बिथांनि सोमोन्दै बाथ्रा बुंनांगौबा गोबां जोङो बाथ्राखौनो बुंनो बा फोरमायनो गोनां दङ। ओंखायनो आलायै बेखौ जों बोरैहाय खुंनो हायो बेखौबो जों सानदों। ओंखायनो फैगौ बिथांनि थैनाय सान, बिथाङा थांनाय 1956 मायथाइनि 6 डिसेम्बराव रुंसारि जादोंमोन गोदान दिल्लीयावहाय। बे थैनाय सानखौ फालिनायजों लोगोसे बिथांनि सोमोन्दै जों गुवारै बेखेवनानै होनो नाजागोन आरो बेखौ बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया एसे मोजाङैनो हाबाफारिखौ लानानै रायजो राजानो बेखेवना होनो सानदों। ओरैनो बिथांनि सोमोन्दै आथिखालाव आङो खावलायहरनो लुबैगोन जे आथिखालाव जोंनि आखाइ आखाइ मबाइल थाबाय, बे मबाइलनि गेजेरजोंबो जों गोबां बाथ्राखौ मोनथिनो हायो। आरो डक्टर बि आर आम्बेदकार होननानै जोङो मबाइलाव टाइप खालामनानै बेखौ सार्च खालामनानै फरायोबा गोबां बाथ्रा मोनथिगोन। आरो बिथाङा सोलोंथाइनि बागै मा बुंलांदों, राजखान्थिनि बागै मा बुंलांदों, जोङो मानसि हिसाबै थांना थानांगौबा, जौगा सोदोमस्रिनि बिगोमाफोर बा जोङो सुबुं जानांगौबा, हारि जानांगौबा जोङो बोरैहाय सोलिनांगोन, लेखा रोङाबा मा जायो, लेखा रोंबा मा जायो, बेफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुंलायनाय दङ। आरो बिथाङा सासे भारत हादरनिनो जुरिस्टमोन, बियो सासे इक'न'मिक्समोन, बियो सासे एकाडेमिसियानमोन, बियो सासे पलिटिसियानमोन, बियो सासे थिंकारमोन बियो, सासे फिल'सफार, माने बुंनानै फोजोबनो हानाय नङा बिथांखौ। आरो बिथाङा बोरै सोलोंथाइ लादोंमोन, बेफोर खोब माने मोन्थिनो गोनां बाथ्रा। जाय समाव बिथाङा जोनोम जानानै सोलोंथाइ लादोंमोन, बे समाव भारत हादोरावहाय हारि राननाय, थाखो राननायनि बाथ्रा दंमोन। ब्राह्मन, खत्रिय, बैस्य, सुद्र होननाय बेफोर दङमोन। आरो बिथाङा हरिजन फोलेराव, दलित फोलेराव जोनोम जादोंमोन होननानै बिथांखौ गोजौ थाखोनि सुबुंफ्रा समानै बा मोजां नोजोरजों नायामोन। मोनसे बादुवा खान्थि बै समाव फोथायनाय दङमोन। गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ नासयोमोन, गादबोमोन, सुसियोमोन। सोलोंथाइ लानो थांनायाव, फरायसालियाव फरायनायफ्राव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। दै लोङोब्ला बे दै लोंनाय दैखराव बेयो खाबु होजायामोन, बादुवा साननाय जायोमोनखाय। बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर दङ। दा आङो मोनसे बाथ्राखौ एसे बुंनो लुबैगोन, बिथाङा बुंलांनाय सोलोंथाइनि सायाव बाथ्रा। बिथाङा बुंलांदों फंसे बाथ्रा, मा फंसेल' ना गोबां दङ, आं मोनसेखौ गोसोखांदों जे बिथाङा बुङो माने आखल आखु दानायनि बाथ्राखौबो खोब माने सांग्रांमोन बिथाङा। नोङो लेखा गोरों जानो हागौ, आखल आखु नोंहा गैयाबा बेयो ओंथि गैया होननानै बुंदों बिथाङा। ओंखायनो बिथाङा इंराजियाव मा बुंदोंमोन? "Without morality, the value of education is zero" होननानै बिथाङा बुंलांदों। माने मरेलिटि गैयाब्ला सोलोंथाइनि बेसेना लाथिख' होननानै बिथाङा बुंलांदों। बेबो जोंनि थाखाय मोन्थिनो गोनां बाथ्रा। ओंखायनो बिथाङा सोलोंथाइ लानायजों लोगोसे आखल आखुनिबो बाथ्राफोरखौ सानदोंमोन। मानोना लेखा गोरों जानो हागौ, आखल आखुआ थिग नङाबा बे जेबो बेसेन गैया होनना बिथां ओंखायनो बुंदों। बेफोर मिथिनो गोनां बाथ्रा। आरो बिथाङा बुंबावदों, सोलोंथाइया मोनसे ओरैबायदि गोहो गोनां हाथियार होनना बुंदों बिथाङा, जाय हाथियारजों नोङो बुहुमखौ जै खालामनो हायोबो होननानै बिथाङा बुंलांदों। बेफोर बेसेन गोसा बाथ्राफोर। गमामायैनो सोलोंथाइया मोनसे गोहो गोनां हाथियार होननानै बिथाङा बुंदों। आरो सोलोंथाइनि बे हाथियार बा गोहो गोनां हाथियारखौ बाहायनानै जोङो बुहुमखौ जै खालामनो हायो होननानै बिथाङा बुंलांनाय बाथ्राफ्रा बेसेन गोसा बाथ्रा। दा बेफोर बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन आरो बिथांखौ जोङो मान बावनो हानांगोन। जाय सुबुंखौ जों मान बावनो रोंनांगौमोन, बेसेबांबा आगोलनिफ्राय जों रोंबोआखै, जों बावनानै थाबोदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोङो सरासनस्रायै बेखौल' मोन्थिबोदोंमोन, डक्टर भीमराव आम्बेदकारा भारत संबिजिरखौ सुजुदों, बेखौ जों मोन्थिगौ। आरो जोङो माखासे मोन्थाइखौ जों मोन्थिगौ। नाथाय बे संबिजिर सुजुनायजों लोगोसे जे जोंनि थांनानै थानाय नोगोरारि हिसाबै जों जे दिनै जिउ खांनानै दङ, माबा नङा माबा मोनसे मोन्थाइखौ जोङो हासिल खालामनो हादों, गुदियाव जे बिथाङानोमोन, बिथांनि दारैसो जे जोङो मोननो हादों, बेखौ जों बावनानै थायो। बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। ओंखायनो गोसोखांलांनो नाजानोसै आरो जोङो बिथांनि मुङावहाय जोनोम सान आरो बिथांनि थैनाय सानफोरखौ जों गोसोखांनो नाजालांनि। जोंनि गेदेमा माखासे सुबुंफोरजों लोगोसे बिथांखौबो जोङो मान बावनो हानांगोन। आरो बिथां नङामोनबा मामोन, बेखौथ' आरो बुंबावनांगौ बाथ्रा गैला। बेफोर बाथ्राफोर आरोखि दिनैनि समावहाय जों बेखायनो डक्टर बाबा साहेब भीमराव आम्बेदकारखौ जों गोसोखांनानै मान बावदों।